2 केजि देन्जारखा गोसोम सोमथार नायाबो मावनानै साहानि न'आव हाबै Good morning everyone. आं दा थांगासिनो दङ माजबाट रेलवे स्टेशनाव माने जोंहा आब' फैगासिनो आरोना फैगासिनो माने मोनफैनानै दंखायो बियो दहाय 10:30 नि ट्रेनजों ओमफ्राय दिनै अमाबैसा नालाय ओमफ्राय मन्दिराव जोंहा फुजा होदों आरो प्रसाद बावो पुर्णिमा अमाबैसाबा माने मासाव बिदिनो खननै जायो नालाय खनसे अमाबैसा खनसे पुर्णिमा जायो ओमफ्राय दा अमाबैसामोन दिनै ओमफ्राय फुजा खांबाय दा आब'खौ लायनो थांगासिनो आङो ओमफ्राय लाना फैनोसै ट्रेनजों फैदों आरोना आं दा नै रनजित दानियाव लाबाय आरोना अमि लाबाय अमि बे माने गेस्ट्रिकनि थाखाय ओमफ्राय नैबे प्रेसार नैबे बेखौ लाबाय थानांगौ आरोना इनो जाबाय थानांगौ सम सम दा फैसाखौ होनोसै ओमफ्राय थांसै आङो लोगोफोर दा आं नै माजबाट रेलवे स्टेशन मोनफैबाय आरोना Coba tiket दानगासिनो सोरबा बहाबा थांनो नैबेहाय माबा लाइट होबाय माथो बेनार लाइट नायनो हागोन नोंथांमोना माजबाट रेलवे स्टेशन नै सुबुङा दुस्त बय ओइ दुस्त बय हा दियावनो लागोन सिगांथिं लानांसिगोन आरो स्टेशननिफ्राय दायो थांगासिनो माबायाव मार्केटाव माबा माबि लांफानांगोनदां मावनानै साहानि न'आव हाबै मावनानै साहानि न'आव हाबै लोगोफोर आं दा माने ना लांनो फैदों आरोना ना लानानै थांनो नागिरदों मोनना मोना नायनोसै सारगासिनो बायनानै लांफैदों आङो लागावबाय नै मोनोना मोना नायनोसै बोरिनिफ्रायनो सारहरखायो जेयाबो गोगोमखा लागानाय न हुरु आहे आसिले तो पार हो डांगर बिला नाही ना गिदिर सारग्राखा आरोना फुख्रिया माबाया जेया एटाव हानाय सागे पुरुना डांगर जापानी ओ बिक्रि करिबना आपनि नाखौ हमगासिनो लोगोफोर नै मोनबायानो लयान लयान नोगोद गिदिर मोनखाबाय दायो भक्क'आ
भोकवा पालू भोकवा 3 কেজি মান হবো না দি ভালে হইছে এবার লাগিছে गोगोमखौ मोनखाबाय एबार लोगोफोर 3 কেজি जानाय ओइ भांगनो आसे ओइ गोगोम गिदिरखा नाया माने बायनो फैखादो आरोना लोगोफोर आङो डाइरेक्ट इতিয়া ইয়াত কিবা আনিছ না নাই জুকাটো আছে একেবারে জুকিবি रय बिराद गोबाव सारनानैसो मोनदों आरोना लोगोफोर नाखौ ओमफ्राय दोबसियावबो माखासे दङ नै रौ दङ आधा केजिसो जानाय रौ दं जापान दं खुरि दं ओमफ्राय मिरगा दं ओमफ्राय नैबेखौ लांगोन आरो आङो गिदिरखा इयो नै मबाइलावसो फिसा नुदों नाखौ सुनोसै नै लांनोसै आरोना सुनानै 2 किल' हलना सासुन बुआ जाबो मन नाय नाकिरे मास्टर एकदम काटा काटी 2 किलो এইটো জুখো কাৰো এইটো ৰৌটো रौ और मिर्गा 1 किलो कोड़ी दी भांगन दी लगा और डांगर माछा की माछ आछे এইটো भांगन खुड़ी दी एटामान बेसि दी हो गल 3 किलो दुई केजि डेन्जारखा गोसोम सोमथार नायाबो गोराथार मारिलाय वाव हांनाया हिट जाखाबाय नै लोगोफोर फिसा फिसाखौ हांबाय आरोना ओमफ्राय माखासेखौ बिलाथिजों संबाय नांबावगौलै नैबे एसे मोनाखै नांबावगौमोननो हाम्पेना रुनायसै आरोना लोगोफोर हाम्पेया रुनायसै नै ना गिदिर बिना रुनाय ओमफ्राय जोंना बेलाथिजों टप नैबे बेलाथिजों संगासिनो आरो ओइ हिट जाखादों नै दा जाखावनोसै ना गिदिर जानोसै दायो नाजों बेलाथि आलासियाबो जाबाय नै नाल' दाउबो गैया जि गोबाव नेनांबाय फैद' नै सुबुं जाफैद' ए आलासिया माबायदि जाफैद' सुबुं हा आगैनि लाबोनाय गारिखौनो नोंसो गेलेबाय र' लोगोफोर एसे टेस्टिं खालामना नायनि मादि जादों सुपार नानि माबा इयो ना गिदिरा बिराद मोजां जायो आरोना जानो सुवा खम थायोना